তাই নক যে তিনি মো জাম্পু আর তো লাসিগো থামানি লামা তামানি তে মো হক লাগে নমো নাইদি মো লামা তো আগি রংকাই PW TBS आन्दार हाइते खाइजाखौ ओमफ्राय टाबुक तो जों PWT जों कয়েকবার थां साइका मो लामा तो बलं टंखा सरि नामा तो कोन सिस्टेम करिखा একটা গাড়ি লাইखाइसे ताइखाइसे একটা গাড়ি क्रस खाइमाया आमति अबस्थाय दं ओमफ्राय जों थांगै बिदिनो 3-4 बार साखा तिन लामानो फिसा हग्रिदि जों जलाफेरा खायना खेत्र खूब असुबिदा दं अब सामनि ब फाइनो रांखरि रखिनसो ब्लगनि भिडिअ ओमफ्राय आमति खेत्र जों अनेक नायखा नायदि ओमफ्राय मो लामानो दुईटा गाड़ी चलिना हांखाय एक्सिडेंट जों लायनाय गोसां कायसे एक्सिडेंट होनो थांगासिनो आरो लामा चिकननि बाङाय मो लामाना जों पाब्लिक राव जतन सालायै पालको तुमलाय सालायै म लामाना हगलाय रेवानो जों आरो कोनो रेगा उया कोनो सरकारि मया जों पालखाय कामनो खालायरि जन साथे ओमफ्राय जों आरो कोनो पार्टिगत करै जों आरो CPM IP तित्रबा म था BJP कोन करै जों पालमिलि जों ग्रामबासिराव म लामा नरो ताबु जते जे हक माने मो बलङ न कोनो बलङ न कोनो मायाखौ और ब्लॉक ने हते जों कोनो माया जों और पब्लिक रस्ता पालनाय खायरिबो जों ग्रामबासि हते न मम बबो बिसिनि मिलय पाब्लिक मिलय माने मो बलङ तो नायदि बिसि तो जों और कोनो बिसि करा या और किसो ओला बागान दङ दा yang पसिमराव ने किसो दङ ते बतक साइनि बरक दङ जों पालखाय मिलिलाय म बलङ न हक लाय दाय निनि सिनि आनि सिनिमु खाय त आंगो पूर्वतक साइनि कैसा बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट बुं नि बुं के आन बुं खाय ससिन दे प्रमा जरन सादो पारा न तिनि जे अर बलङ हगलाय माने क बरक तिनि बरन छिन तिनि बुजर हगलाय के फुइलानो मिडिया ताखौ दिबर जरन बेले बेले हमबाय जों तिनि अलमा जों कला बागान खायते यांगो उतरासियो लामाति खालेसो दासु जरते दुलसरा ओ उंगा अंगनाबादी कला बागान ने ओ जे टाउन अंफरमा खायते यांगो रासो खायजिन थांगा दुलसरा 40 जन आरो मतसि हिंगाय आसे कापरखा हगमालिया हाय जों र हंनानि हिनै ए कला बागान खायते रासो लामा थांगा जों हगलायखा हिंगाय आरो yang खायते अब गेप थांगा बलगब जों बारायबा न थांनायखा और कुनु फान्ड करि हिनै यांगो खायनै भोल्टे ताबो निजिफानो तेसे पदक्षेप लाहा लायना नागाता म बतो खायरिबानि हिनै ते बलङ यांगो लायना नांगो समयो गारि कतर ताबो yang खायलेका कायसा PWT रोड लामा बसलि दङ गारि कतर खायदों ओमफ्राय थांला फैखानो बेलाय असुबिदा दङ आबनि बागै जाहाते खाय केबो एक्सिडेन्ट टांथुन केबो गारि रकबाय कुनु रक टांथुन हिनै जों आबनो कायसा हंनानि बागै जों त्यार किंलायथा न म जे बलङ हलाय न म कोनो थंकरं बदलबाय करं जारो रत इहि कुरो न पार्टी करे जत और तो कुनु पार्टी करे NGO हाय काय जों जत सोशल सर्भिस जों जत पालखाय मिलिवै जों र हगलाय बबो कामिनि फाय जे तिनर थानसा खायबो बलङ चिनो जागाव फाय सखयका चिनि पूर्वतक चियानि किसु अंश बरक तै हिंकाय चिनि कला बागानि तै दुलसरा राजनगरनि जोंहा 3टा मिलिवैनो जों हगलाय निन सिनि मो हिंकाय कला बागानि रणबीर देबबर्मा ससियेल वार्कार